आंनो सिमाङा फन हरगासिनो बेवहायनो रायलायखुमानोसै आङो रावबो गैथ'खाया सिमांजों रायलायबाय थानोसै आं आच्छा रिं जादों थाब हमदोलै सिमां नोंजों रायलायनो थाखाय जि हांखुर जाखाबाय आङो हेलौ सिमां हेलौ नों मालै सना आं थाखानानैलाय सोरजों रायलायदों नोंलाय जायजोंखि रायलाया नोंहा मा नांजादों मानो नांजाया बेलाय जेराव नों आंनि हिनजाव जाबायना नांजाखानांगोनथ' रायलायनाया माथो नायगोना नोंखौ हा बिहामजो नोंसोरबो जाखाबानो जासैमोन ना औ जाखाबानो जासैमोन ना आइमोन आं जाथ'वा आफा हामानोसै आं जानो लाजियो आयै हाबाब ओंखाम जानायालाय सोरखौ लाजिनांगौ न'नि गोजायावलाय दे लाजिनाङा आइ जों न'निखासो ना ओंहो आयै आं ओंखामखौ जानो लाजियाखै आं साम'खौसो सोबनो लाजिदों आयै आयु जाजाथाय नोंबो बिहामजो हा बोरै जाखोसै साम'खौनो सोबनो लाजियो सोरबा आं माने मानसिनि सिगाङाव जानो लाजियो आयै आयु नाथाय हारसिङावबा बिराद जाखायो आङो लाजिनाङा दे बिहामजो न'नि मानसिखौलाय ओमफ्राय हाबा मोनालाय जाथ'वा नामा माबा खुरनो नागिरखाबायमोन आयै जाथ'वानो मालाय दे होमबालाय दा नोंस्रा ज' जादो ओं दे आयै ओमफ्राय दिनै आयै जानो दे बिहामजोनि संनाय गोथाव जाखागोन हलेबा ओमफ्राय गोथाव जायाबालाय आफा जेबो नङा दे बिहामजो गोथाव जायाबाबो जागोन आं हालाहाय नोंखौबो दे जानोसैहाय आङो नायनायावनो माथो गोथाव नुखाबाय नंगौना आफा नाथाय गोजाननि हाजोखौ समायना नुहुरखायो आफा जानायबासो मिन्थिसिगोन गोथाव जादोंना जायाखै दे गोथाव जायाबाबो अरजाया दे बिहामजो औ हामाथो जाजाबानोथ' जाबाय ना मा होनो नंगौना आयै ओं बे सासेखौबो रागासो हाला आङो मानो एसेबां हरोब्रा माथो जाखांथारदोंब्रा बेलाय मा जाखांबाय थादों नों मा फाग्लिफोर खांबाय थादों नों दा हरसे होनदोंलै आंनाव हरनांला होनदों बुजिया नामाब्रा नोंलाय मा जाबावगोनब्रा बिसोरजोंलाय दोनबाय आं हरनांला आंनाव गोसो मा खालाम बे सोरां मावजि बुन्दायालाय सोरजों रायलायदों बाहेरायावलाय सोरजों रायलायनो आरो हिनजावफोरजों रायलायगोन आरो सोरजों रायलायनो हिनजावानो जोबदों बेना र' एसे खोनासंनि आंबो मानो बुजियाब्रा नोंलाय एसेबां बुजिबाय आं मा होनखोलै नोङो गोदाव सोराव बखिलाबाय थानाङा नों मिथिबायना फाग्लि जागोन ना माखो नों हा फुरा फुरि फाग्लि जाबाय नों मा जानला मानला गोसोखांबाय थादों नों हा बुरैसा। 1 lại sao một bộ sâm nữa ngờ làm mà lấy
जाबावगोनलै नोंजों साम'खौ सायनो रोङा नों साम'बो सोबनो रोङा जानलालै नोंजोंबो माबा साम'आनो सोबबाबो फैया र' होमबालाय आं खालामना होनि र' आरिफा नों आंनो साम' सोबना होगोन माथो दे होमबा इयो माथोसि गोथावलाय जानोना माथो सानदों एबारनिफ्राय जाग्रा जासिगोन आङो साम'खौ जाबानोथ' जाबाय ओं जानला माला दोन मिथिगा सोरां नों आंखौ लायाबाना थैखागोन आङो गोसो नोंनि आं हाबा जाखाबाय होननायखौ बुजिया नामा नोङो बुजिया जेबो बुजिया आङो नों बेखौबो गारनाङा आंखौबो लादो बेखौबो लादो थेवबो आंखौ हाबा खालामना सोरां आं नोंजों गथायबाबो थांगोन ना मानो बुजिया गोदाव सोराव बक्सबाय थायो दोन आं हाबा जाखांखानायखौ मिथिया नामा नोङो दे बाद दे खोनासंबाय थाया आङो जायजोंखि रायलाय आंहालाय मा जाखादोंसै रायलायबाय थादों बियो मा जाखोलै नोंहा मा गोदाव सोराव सानदों गोदाव सोराव नङा बियो आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो मानो मिथिया नोङो मानो बुजिया नोङो मानो बुजियाब्रा नोंलाय हा आंलाय नोंखौनो लाखागौमोन ना निमाहा होदोब्रा आंखौ दे मानो बुजियाब्रा नोंलाय नों खोनासंलाय खोनासंला माथो आं नोंनि खोथाखौ जेबो खोनासंला आङो आंखौ थगायदोंना नोंसोरो आंखौ हाबा खालामनानै थगायदों नोङो आं हाबा जाबाय होनदों गंगा गनायना लादो बेखौनो आंनिफ्राय साबसिन मोनखागोन ना नों हा थाङा आं मिथिबायना थाङा लानो हाला आं नोंखौ जेबो मिथिला आं दोनबाय आं फनखौ नाबानाखौबो ब्लकसो खालामसै खालाममारगोनबो आं बांद्राय असान्थि खालामबाय थाबा लानो हाला आं हाबा आंखौबो हाबा खालामदोंना सोरां दालायथ' अनजिमासो बांगोन दा आंखौ हाबा लाबा मा बुंखोलै नोङो दालायथ' नङा आं एसे मोजां मोनो नोंखौ मानोथो बुजिया नोंलाय हेलौ सोरां हेलौ सोरां होनदों मानो बिदि नोङो आंखौ हाबा खालामनो हाया नों सोरां आंखौ हाबा खालामनो हाया आंनिफ्राय नोंखौ नांथारगौ मानो बिदि नों आंखौ हाबा खालामनो हायाना सोरां आंखौ थगायदोंना नोङो नायोबा नोङो आंखौ जेबो नांजायाखैना नोङो आंखौ जेबो नांजायाखै आंनि जायगायाव नों गुबुनखौसो लादों सोरां गुबुनखौसो एसेबां मोजां मोनोमोन आं नोंखौ आंखौ थगायबाय नोङो हाबा खालामनानै लांनाबो आंखौ लासिंसिं खालामदों नोङो आंनि जायगायाव नों गुबुनखौ लाबोदों नोङो नों आंखौ थगायदोंमोन सोरां थांबाय आइ नों गैया
Nag-gaya ka ala ayo na. Wala pa ba? Ang diderkanay psaan jaw. Saan naman nagusuli siya organ. Gabang simang dungman. Natai dinay. Dangi ko tisu o se orlagay ng bayangay siya na. Mini prebang sinuku. Are matapang na siya. Ay siya na. Agi ati apa? Butapin sa agi ko. Maandang na ngay. Nanggawa pa. Ang yagi ko butapin sa. Siya. Mana ang ipsadir kanay ko lang natamsin ka nga din eh. Mana. Zili kini ka di suara hari orang genagi. Zaini tak ada yang bisa anak janji Nis jiwa ber. Sangat bijak hari orang gen. Nis jiwa ber. Agi. Saan ita kami pergi kalam kenanya? Mani tak kai. Mari tak bawa nengion ga. Angkut sen, abu-abuan baugan. Ang siku abi pun baugan lagi. Siku. Dito abi ni dari semen. Nanti. Jini nandila abi. Nandila jini. Mila ada sini potong. Serbilai. Satu bilai. Agina dari lemani huda dungman. Bini samandai beda yawan mengenang bijiba. Magarinchiman, angin nanoni. Gini, zaini tak angin nanawati nan tambay. Magarinchiman, angin nanawati akin. Angin nanaw butat din sa. Butat din. Ada say butat din. Sasaman kan. Ada say butat din. Dahil diri ko bersego pakai kenanya. Oblase, angin nanaw ni atme shanti mengen. Dahil diri yang berkuah. Angin nanaw ko butat din. Agi. Nangko say butat din na. Ang benagara. Serbilai. Zaini tak ekini angin nanaw bebu mau gila. Serbilai. Nanduk kita lagi. Ini nampak dong nah. Angin nanaw ni kay ni kiri. Gini na ni takay ni. Angin nanaw bebu mau gila. Just because of you. Zili nang gini angin nanaw ko bebu ni tak bidaya dena. Nangko bersansi. Bebu ni tak bidaya dena. Oblase, ami aginya atme shanti mengen. Angin nanaw la tanga bebu ni kay. Nang betang nangan. Nang kutuan snaya. Natai nang, angin na siraw ami agini kay ni gidi. Maday mo man ami agi nang ni. Ami agini suku ko sinani. San basi kesempatan agin bagi mendeming le. Nanga. Mana betak na agi agiku.
नाथाय हौवायालाय सोर? हिनजावखौथ' मोनबाय। हौवायालाय सोर बेलाय? जाय आंनि आगैखौ थगायदों। हाबाब गोबावजों खेबसे जानायखाय गोथाव मोनगोरगारदोंहाय माथो। गोथाव जाया नामा सोरबा? नोंलाय गोथाव मोनदों ना मोनाखै? मानांगौ नोंलाय सोरां मावजि बुन्दा? ओरैनो संबायब्रा। आंथ' गोथाव मोनखादों माथो आयै। हा बिहामजो मोनानो संदों आरो मा? आं ओरैनो खिन्थालांबायल' थादों। बिदिनो गोथाव गोथाव मोनजाबाय थाबानो जाबाय आंहा आंनि हिन्जाव संनायखौ। नैसो जाहाबाय थाया माथो आं नोंनो संना? मा जाहोबायलाय? मानोथो आंनि हिन्जाव जाफैदोंलै? नै नों सोरां मावजि बुन्दा, नोंनो ओंखाम ओंख्रि संना जाहोबाय थानो फैयाखै माथो आं। हामगौ नामा जाम्बि बिहाव बिखुनजो गोनां बिदि रायलायनो? नैसो नोङो सोरां मावजि बुन्दा। दे आबा दे। मानो मोनजाया जानो बिहामजो संनायखौलाय? ना मा होनो बिहामजो? ओंथ' आफा। दे आरो मालाबा गोथाव जानोसैलाय जोंहा। ओमफ्राय आयै मोनसे खोथामोन। हाबाब दे बुंनाय बिहामजो मा खोथामोन? दाखालिहाय ज' जानो हागौमोन अमा बेदरखौ। बर'फियाना आयै आंनो दिवालियाव मा गिफ्ट होदों मिथिगौ ना? बा मालाय मा गिफ्ट होनाय? ओइ बेखौ खोन्थाबावो नामा? माथो जाखो खोन्थानायालाय? देनाय मा होनाय आइ? आंनो ना आयै बर'फिया अमाखौनो मासे गिफ्ट होदों। आबा गैलाहाय आबा हामारै जाखो? अमाखौ किसोरबा होयोहाय? दे जेबो नङा आबा होजायो। बा गिफ्टआबो देन्जारखा माथो। ओमफ्राय आं आइमोनखौबो लेंहरसै होनबाय नाङा जालायलायबावो नामा? दे जेबो नङा दे। ओमफ्राय अमायाबो ओरैनोसो थाबोबाय आयै जों बेवहाय फैबायना हाखु दाखुनो। ओरैनो बायगारनाय जाबाय माथो। ओं बेनोथ'। बेवहायनो लाबोफागौमोन आरो। हाखु दाखुयैनो ओरैनो गारबोनाय जाबाय जोंबो जेराव दंमोन बेयावनो। सैमाफोरासो लांबायहाय बे। दे जेबो नंला। ओं दिनैसो खोनाबाय आङो गिफ्टआवबो अमा होफेरनाय। बेनोथ'। मानसिया अमा जासैना बेखायनो होदोंमोन आरोलै। दे जोंहाबो मालाबा ज' बायना जाफिनगोनलाय गोगोमनो ना मा होनो? जानांगोनथ'। दे होमबा नोंसोर थाथ'दो उन्दुहैनोसैहाय आङो। ओं दे आयै। जोंहाबो थांसैना। नै नोङो सोरां मावजि बुन्दा जिबजों रायलायहरखांबाय नामा नोंनि जिबफोरजों? नों थाखा नालाय आरो सोर थाबावनांगौ जाम्बि? नङा माथो। नङाबालाय नङासै ओमफ्राय आं नंखाय बुंखाया। दे होमबा नै एमि जोंबो थांनोसै। ओं दे। मावजि बुन्दा थांसैना जोंहा? थ'दो होमबालाय। गासिबो थांजोब्बाय मालाय। जोंहाबो थांसै आरो। ओं। र' दे आं फन रायलायग्रोनि। दे। बुंलाय। आया मानो गाबदों नोंलाय? माबोरै माला हरखाबै मारै बिदि जाखो ओमफ्राय? सोरनि फनमोन बर'सा आरो मा जाखो? मानसि थैदों। इयो सोर थैखो? आंनि लोगोनि बिनानावा सुइसाइड जाना थैबायनो। इयो मानोबा? जानोबा